दिनै 16 तारिख दक्षिण गगल नगर काइसा दक्षिण गगल बिसिव चिरिन दाफिन पाकदोंमोन दिन आरो तेप्रा मथाजों जोंनो कयमुं दिवै बरंनि 145 जननो आं देन बागै राजि खायके बरनो रिमान कारण हंगाय जोंखै रिनाय पार्टी जों सानै पार्टीया बर जों जखन थांका जों देन बागै राजि खायके आबेन बंनो जों दिखा बर बसमै गुन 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 याति खायै जों बर कदा कफो बरमके कोन हियावै ना लिस्ट खायके तथापि बंनि लिस्ट खायमाने हिंगाय प्राय 145 जनावो सद बं तेप्रा मथा सिमि लिस्ट खायजा गाय जोंनि जे लिस्ट खायमा हिंगाय 5 जना जे लिस्ट खायमाने आरो कोन कथा कर्म कफर करे जों तेप्रा मथा हिया सीपीएम हिया कांग्रेस हिया जतन लिस्ट खायजा जों नि खायमाने बर बं याते नाम हुंजागो हने जोंना आनन्द नि दिपयै आं बने नाम बागै बाय खायके रिबुरि हसनाय ताइ प्लस जोंबो चिनि आरो चिनि गसिमि बीजेपी सदल न जान हिमि जों राजि खायके बर बाफिके हिनाय बर कायदे दं साइमे जों तब जों बंनो 145 जन नि बागै जों डास्टबिन दाहन बागै जतन राजि हिंखा हामबाय आसमन्त्रिनि बागै